दिनै NLFBनि नैथि जोनोम सान 2 बोसोर जाबाय। गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै बिथांमोना जोबोद दुखु फोरमायदों। मानो होनोब्ला दासिमबो बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाखौ मावफुङैखौ लानानै माखासे केडारफोरखौ गोदाव सोराव खालामनायनि थाखाय आरो NLFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ हगारैनि थाखाय जोबोद दुखु दाहा फोरमायनायजों लोगोसे बर' हारिखौ खौसेथि गैयैनि थाखाय बिथांमोना दिनै गोबां दुखु फोरमायदों। मानो होनोब्ला खौसेथि गैयैनि थाखाय रन्जन दैमारि सारखौ दासिमहालागैबो जेलनिफ्राय उदां खालामनो हायाखै होननानै बिथांमोना फोरमायदों। जुदि बिथांखौ उदां खालामनोब्ला थारैनो जोंनि बर' हारिया खौसे जानांगोन होननानै बुंदों बिथांमोना। नंगौ, थारैनो बर' हारिया जुदि खौसे जायोब्ला जोङो रन्जन सारखौ उदां खालामनो हायो। थारैनो सैथो बाथ्रा। मानो होनोब्ला दा जोङो बुंनो हायोदि थोंजों, मानो होनोब्ला बेवहाय गोबां राजनितिकनि आखाइ दं होननानैबो जों बुंनो हायो। मानो होनोब्ला दायो राजनितिक लिडारफोरानो गोसो जायोब्ला सावरायनायनि गेजेरजों बेखौ उदां खालामनो हायो होननानै जों बुंनो हायो। मानो होनोब्ला गासै पावारानो दानि जुगाव राजनितिकनि आखायावनो थाजोबो। दिनै बिथांमोना गोबां मिजिं लानानै, गोबां सिमां लानानै फैदोंमोन। नाथाय दिनैसिम बिटिआर एकर्डआ 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। नाथाय दासिमबो बिथांमोननि मिजिं आरो सिमांफोरा जाफुंनानै फैयाखै। मानो होनोब्ला बिथांमोना गावसोरनि माखासे मोननांगौ मोनथायखौ मोनैनि थाखाय बिथांमोना दायो खुद्रिसारदों एबा दुखु फोरमायदों। आरोबाव बेफोरबायदि बेसे सम बारहोहरबावनो? आरोबाव बेफोरबायदिनो समखौ बारहोहरबावसिगोन नामा? बैफोर खोथाफोरखौ साननानै दिनै NLFB बिथांमोननि लिडारफोरा दिनै गोबां दुखु फोरमायनानै आसाम सरकार आरो BTC सरकारनिसिम हांख्रायहरदों, खावलायहरदों जाहाथे थाबैनो गासै बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंजानो खावलायदों। मानो होनोब्ला दासिमहालागैबो बिटिआर एकर्डआव थानाय बायदि खामानि दामानिफोरखौ मावफुङैनि थाखाय बिथांमोना दुखु फोरमायदों। मानो होनोब्ला गोबां खामानि दं, जेरै गामि दानख'नाय, गामि सोसननाय, सिमा बारायनाय, बैफोर खामानिफोराव दासिमहालागैबो जेबो मावफुंजानाय जायाखै आरो बर' हारिया जि मोनथाय मोननांगौ बैफोर मोनथायफोरखौ दासिमहालागै मोननाय जायाखै। बर' हारिया बेबायदियैनो सम बारलांबावसिगोन नामा? गुबुन हारिनि आथिं सिङाव गादब जाबावसिगोन नामा? दिनै NLFBफोरा गोबां बोसोर हाग्रायाव थानानै बर' हारिनि थाखाय, बर' हारिनि मोनथायनि थाखाय दिनै हाग्रायाव बेसेबांबा बोसोर थाबोबाय। नाथाय दिनै बिथांमोननि बर' हारिनि थाखाय गासैखौबो सुस्रांजोबनो होननानै बिथांमोनखौ हाग्रानिफ्राय लेंहरनानै गोजोन गोरोबथा खालामनो होननानै लेंहरनानै दिनै मानो